खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। हेलमेट गाननाय आयेनखौ गुवाहाटीयाव गोख्रों खालामदों। मैया सानसेनि गेजेरावनो 46,000 रां फाइन मोननो हादों। कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिस आरो आसाम पुलिसा मैयानिफ्राय अदेबानि 1 डिसेम्बरनिफ्राय बाइक सालायनायाव हेलमेट गाननायजों लोगोसे गाखोफाग्रायाबो हेलमेट गानथारनांगौ आयेनखौ गोख्रों खालामदों। बेनि थाखाय कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टनि ट्रेन्सपर्ट अफिस आरो आसाम पुलिसा गुवाहाटीनि गणेशगुरी, चानमारी बायदि बायदि ओनसोलफोराव गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाखौ मावदों। कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टनि ट्रेन्सपर्ट अफिसार हिमांशु दास बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मैयानि सानसेनि गेजेरावनो 46,000 फाइन कालेक्सन खालामनो हादों आरो 277 केस रेजिस्टार खालामनाय जादों। फाइननि 10 रां बेखौ डिजिटेलि कालेक्सन खालामनाय जादों। केस रां लानाय जायाखै आरो जायफोर केस होनो हायाखै बिथांमोननो सालान इसु खालामनाय जादों। जायफोर हेलमेट गानाखै बिथांमोननिफ्राय 1,000 रां फाइनखौ लानाय जादों। बाइक सालायग्राजों लोगोसे गानग्रायाबो हेलमेट गानथारनांगौनि जि आयेन बेखौ गोख्रों खालामनो थाखाय गुवाहाटीयाव गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों हिमांशु दास बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां, सनानि मेडेल देरहासारनो हानाय दानसोरां नार्जारिया जोबथा हां लाबाय। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव बाक्सा जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोङाव थानाय बालाबारि गामिनि मुस्रि राजेन नार्जारि आरो मुस्रिमा सम्पा नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारि बिथाङा गवायाव जानाय WAKO इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। गवायाव जानाय बे गेलेनायाव देरहाखांनायनि उनावनो बिथाङा न'फारसे फैनो नागिरनायावनो खिनाय आरो गोबानाय जानानै फाहामथाय लानो गोनां जादोंमोन। नाथाय मोजां फाहामथाय मोनैनि थाखायनो बिथाङा अबथेरा जिउ खोमानो गोनां जाबाय। बिथांनि अनगायैबो गवायाव जानाय बे WAKO इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लानानै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय सनितपुर जिल्ला हग्राजुलि बियाबनि 1 नं गणेशगुरी गामिनि मुस्रि लहित खेरखातारि आरो मुस्रिमा अनस्रि खेरखातारि बिथांनि फिसाज्ला मुस्रि राजु खेरखातारि बिथाङाबो न' फारसे फैबाय थानाय समावनो हरखाबै मिथिमोनै बेबायदि बेरामाव गोग्लैदों। बिथाङा दा कर्नाटक इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। मिथिनाय बायदिब्ला दासिमबो बिथांनि देहाया मोजां थासारियाव फैयाखै। बेनिखायनो नखरनि बिमा-बिफाया आसाम सोरखार आरो BTC सोरखारखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायहरदों। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा 9678813423। खेबसे बुंबावनि 9678813423। नोजोर होथावना दि सानैबो मेडेल देरहासारनो हानाय बर' फिसाफोरनि देहायाव हरखाबै बेबायदि जेंना नुजाथिनाया साननो गोनां जानानै फैदों। लामानि जाब्रबथायजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा। जिउ गोमानाय सानै लाइमोननि मुङा फारियै गेरेमसा सोरगियारि आरो लैथोमा बसुमतारी। फोरमायथिनाय बायदिब्ला गेरेमसा सोरगियारिया बाक्सा सालबारि आनन्द बाजारनिमोन। बिथाङा 1 डिसेम्बर अदेबानि मैया लोगोनि हाबा जानो थाखाय साननै सिगांनिफ्रायनो क'क्राझाराव दंफैखायोमोन। बेयावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जानाय फ्रेसार्स प्रग्राम नायखांनायनि उनाव लैथोमा बसुमतारीजों जयै फैबाय थानाय समाव क'क्राझारनि देबोरगावनि फाख्रिगुरि थांग्रा लामायाव दिदोमै थानाय डाम्पार गारियाव सौग्रावफैदों आरो बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गेरेमसा सोरगियारिया दिल्लीयाव कम्पिउटार इन्जिनियार फोजोबनानै फैनानै गुवाहाटीयाव कचिं लागासिनो दंमोन। गुबुन फारसेथिं लैथोमा बसुमतारीया M.Com फरायगासिनो दंमोन। बिथाङा क'क्राझारनि खाथि नाराबारि गामिनि। बिथांमोननि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि कसुगावआव थानाय 33 नं राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। गंसे बाइक आरो 14 साखा थानाय मोनसे ट्राकनि गेजेराव बे सौग्रावलायनाया जादों। सानै सुबुङा मटरसाइकेलजों फैगासिनो दंमोन। बेयावनो ट्राकजों सौग्रावलायनायाव गिख्रंथाव अर जोंब्लावदों। जायजों बाइकजों फैनाय सानैबो सुबुङा अरजों खामजोबदों। अरजों खामथारजानाय सासे सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव खारिखरनि थागिबि समर सिं नार्जारि होननानै सिनायनो मोननाय जादों आरो गुबुन सासेखौ दासिमबो सिनायनो हाथ'नाय जायाखै। फैगौ 5 डिसेम्बराव ex-NDB-फोरनि वान टाइम ग्रान्ट 4 लाख रां रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन। बेनि थाखाय बाक्सानि तामुलपुरनि बरखाता दुर्गा मन्दिर फोथाराव फर्मेल फांसन खुंनाय जागोन आरो ex-NDB-फोरनो 4 लाख रांनि फिक्स डिप'जिट सार्टिफिकेटखौ राननानै होनाय जागोन। आरो बे हाबाफारिया फुंनि 10 रिंगानिफ्रायनो जागायजेनगोन। बेनि थाखाय गुवाहाटी काहिलिपारा आसाम पुलिसनि SP MJ गियान बिथाङा उदालगुरि आरो गुबुन गुबुन जिल्लानि SP बिथांमोननिसिम लाइजाम हरदों आरो लाइजामनि गेजेरजों
बिबानाव गोनां पुलिस अफिसारनि मददजों ओनसोलनि एक्स-एनडिबिफोरखौ फोथारसिम लाबोनाय आरो न'फारसे लांफिननायनि खामानिखौ मावनो थाखायबो बिथोन होदों। लोगोसे जायफोर एक्स-एनडिबिफोरा 4 लाख रिहेबिलिटेसनखौ मोननो हागोन बिथांमोनखौ मिथिहोनो थाखायबो खावलायदों। बेनि अनगायैबो फैगौ 5 डिसेम्बराव बारग' एनडिबिफोरा गाव गावनि अरिजिनेल बेंक पासबुक, भटार कार्ड, आधार कार्ड, पेन कार्ड बायदिखौबो लाफानानै थांनो नांगोन। मख'नो गोनांदि 5 डिसेम्बराव जानो गोनां बे हाबाफारियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायनि अनगायैबो आथिखालाव हाबा जाखानाय हिन्जाव हौवाफोराबो गुबुनजों सोमोन्दो लाखिनाय आरो नखर गारनानै खारनाय बायदि जाथाया गोदान राव नंलिया। हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखिनायनि थाखाय फिसायनि जिउ खहा, दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों होननानै फोरमायथिदोंब्लाबो बे बाथ्राखौ नखरनि सुबुंफोरा गनायनानै लानो हायाखै आरो बुथारनायनि सन्देह खालामदों। बे जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सानि बागानपारा उत्तरपारा गामिनि जोंसार बर'आ अदला गामिनि हादरश्री रामसियारिजों जुलि जादोंमोन। जोंसार बर'नि बिफा राजेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाज्ला जोंसार बर'आ गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैयोमोन आरो बिहामजो हादरश्री रामसियारिया गावनि बिमा बिफानि न'आवनो थायोमोन। जोंसार बर'आ खामानिनिफ्राय गावनि न'आव फैदोंमोन आरो बिसि हादरश्री रामसियारिखौ खौरां लानो थाखाय बिहाव बिखुनजोनि न'आव थांदोंमोन। बेयावनो बिसिखौ गुबुनजों सोमोन्दो लाखिनायखौ नुनानै बिथांमोननि गेजेराव दावराव दावसि नांज्लायलायनाय जादोंमोन। बे साननि हरनि 12 रिंगायावनो जोंसार बर'आ दौ लेंफानानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनाय खौरांखौ जोंसार बर'नि नखरनो दैथायहरदोंमोन। नाथाय बे जाथायखौ जोंसार बर'नि नखरनिया गनायनानै लानो हायाखै आरो जोंसार बर'खौ बिथांनि बिसि, बिथांनि नखरनि आरो मोजां मोननाय सेंग्राफोरानो बुथारनानै दौ लेंफानानै थैनायनि महर होनो नाजादों होननानै अजद होदों। बे जाथायखौ लानानै जोंसार बर'नि नखरनिया बागानपारा पुलिस थानायाव एफआइआरबो होदों आरो बे केसाव सोंनाय फिननाय लानो थाखाय हादरश्री रामसियारि आरो बिमा बिना रामसियारिखौ पुलिसा हमनानै लांदों। नाथाय दासिमबो रोखा जायाखै बिथांमोनहा दायनिगिरि नंमारगौ ना नंमारा। जोंसार बर'नि गोथै देहाखौ दा पस्टमर्टेमनि थाखाय मुसलपुर देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। पस्टमर्टेमनि रिपर्ट मोननायनि उनावसो रोखा जागोन थारैनो बिथाङा दौ लेंफानानै थैदों ना बिथांनि थैनायनि आन्दोआव गुबुन माबा मोनसे जाथाय दङ। जरहाटनि हानजा गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरि निराज दासआ थैबाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला निराज दासनि हेंथायै पुलिस थानायाव गोबां क्रिमिनेल रेकर्ड दंखायोमोन। बेनि अनगायैबो निराज दासआ जायनाखि ड्राग्सनि फालांगि खालामोमोन, बेनिखायनो पुलिसनि सोंनाय फिननाय लानायाव दुथां निराज दासआ ड्राग्स फालांगि खालामग्रा माखासे सुबुंफोरखौ दिन्थिनो थाखाय आरो बबेयाव ड्राग्सनि फालांगि सोलियो बेखौ दिन्थिनो थाखाय पुलिसफोरखौ लानानै थांदोंमोन। नाथाय दुथाङा गुबुन लामाजों पुलिसफोरखौ लानानै थांदोंमोन। बेनि उनाव गारिनिफ्राय खारनो नागिरनायावनो उनथिंजायनिफ्राय फैबाय थानाय पुलिसनि गारियाव सौग्रावनानै निराज दासनि जिउआ खहा जादों। मख'नो गोनांदि थांनाय 29 नभेम्बराव सा 50निबो गोबां सुबुंफोरा जरहाट टाउननि गेजेरावनो आसुनि दैदेनगिरि अनिमेष भुइयाजों लोगोसे सानै गासै 3खौ गाज्रियैनो गाग्लोबदोंमोन, जायनि थाखाय आसुनि दैदेनगिरि अनिमेष भुइया बिथाङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे केसाव सा 13सोखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन। एरेस्ट खालामजानाय सा 13सोनि मादाव निराज दासआबो सासेमोन, जाय बे जाथायनि गुबै दायनिगिरि। फैगौ सप्तानि गेजेरावनो कभिड-19 गिबि द'जखौ होजोबनायनि रायजो सोरखारनि जि थांखि बेयो आसामाव जागायबाय। गामि गामि हाबनानै कभिड-19 भेक्सिन लायैखौ कभिड-19नि गिबि द'ज भेक्सिन थुहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेयावनो माखासे जायगाफोराव माखासे जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादों। जेरै आसाम सोरखारनि आयेन बायदियै माजुलि जुगिबारियाव कभिड-19 भेक्सिन होग्रा मेडिकेल टीमनि सायाव गाग्लोबनाय जाथाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला जुगिबारि गामियाव कभिड-19 भेक्सिन होनायनि उनाव सासे सुबुङा थाल गैयै जादोंमोन। बेखौ लानानैनो ओनसोलनि सुबुंफोरा मेडिकेल टीमनि सायाव जाय जेरै हागौ एरै गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। जाय सुबुङा कभिड-19नि भेक्सिन लानानै बेबायदि जादों, जानो हागौ बिथांनाव गुबुन बेराम दंखायोमोन आरो बेखौ भेक्सिननि थाखाय जादों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा गोरोन्थि बुजिदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। देहा लोरबां जानाय बिथांखौ उनाव फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बेनि अनगायैबो कभिड-19 भेक्सिन लानायनिफ्राय गोजानाव थानो नाजानायनि थाखाय सासे बर' आइजोखौ पुलिस हौवाया नाख्रांनानै हायाव खोख्लैनाय जाथायाबो ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। कभिड-19 भेक्सिन थुनो थांनायाव आइजोआ कभिड-19 भेक्सिन थुनायनि हेंथायै खोथा बुंथिनानै मेडिकेल टीमखौबो रायनायखौ नुनो मोननाय जादों। बेयावनो सासे पुलिस हौवाया बिथांजोखौ नारनानै हायाव खोख्लैदों। आइजोनि मोदोमाव हौवा पुलिसा आखाइ होनायखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबाङानो सोंखारिदों। खायसेया पुलिसखौ साजा होनो थाखायबो दाबि दैखांदों।
बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि नेरसोन खाम्फानि खुन्थियाखौ बेखेवदों। तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि नेरसोन खाम्फाखौ 25 फुट गोजौ लुफुंनाय जागोन। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गरेस्वर बास थाद'ग्रा थावनियाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 61थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि नेरसोन खाम्फा गायसननो थाखाय खुन्थिया गायसनो। बे गाहाय नेरसोन खाम्फाया खमैबो 25 फुट गोजौनि जागोन होननानै मिथिहोदों। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ फेब्रुवारि दाननि 11, 12 आरो 13 खालाराव गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 60थि बोसोरसालिया जथुमाखौ थांनाय बोसोरावबो तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। नाथाय कभिड-19 आरो बारहुंखानि थाखाय थान्दै मेलखौ लोगोसे जथुमाखौ मोजाङै खुंनो हानाय जायाखैमोन। बेनिखायनो तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफोर आरो दैदेनगिरिफोरनि नाजानायाव देग्लाय 61थि बोसोरसालिया जथुमाखौ फिन तामुलपुरावनो खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दानिया दङ जिब जुनारनि खौरां। गुवाहाटीनि साखायाव थानाय खेत्री ओनसोलाव राजधानी एक्सप्रेसजों सौदावनानै मानै मैदेरा थैदों। खेत्री पुलिस थानानि सिङाव थानाय दुरं मैनाजान ओनसोलाव आदार नागिरनानै फैदोंमोन मानै मैदेरा। बेयावनो रेल लामा बारस'नायाव राजधानी एक्सप्रेसजों सौदावनानै थैनो गोनां जादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया मोनानि 10 रिंगासो समाव जादों। उनाव हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरनो खौरां हरनायाव हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा फुंनि समाव फैनानै थैनानै थानाय मानै मैदेरखौ रेल लामानिफ्राय बोखारफैदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।